गहपुराव बर' बिजोंनि गुदि फरायसालिया थैलांनायनि लामायाव। गहपुराव सासेबो फोरोंगिरि गैला नामा? थाबैनो जाहाथे बेयाव सासे मेलेमजिबि मोजां मोनसे टेट पास जानाय बा जिखिजाया सरकारि मोजां गोरों फोरोंगिरि जोंनाव आरो सेंसन खालामफिनो एबा एपइन्टमेन्ट होयो जों बेखौ हास्थायो। गंसे फरायसालिनि उनाव गंसे फरायसालियाव नुजाथिदों फोरोंगिरिनि आंखाल। फिन आरोबाव गहपुरनि बिजयपुर गुदि फरायसालियाव फोरोंगिरि गैया। फोरोंगिरि गैयैनि जाउनाव फरायसाफोरनो गुनगोनां सोलोंथाइ होनो हायाखै। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय गहपुर हालामनि बिजयपुर गुदि फरायसालियाव नांगौ बायदि फोरोंगिरि गैया। बे जेंनाखौ लानानै दिनै बिजयपुर गुदि फरायसालियाव फरायसाफोरनि दिथागिरि आरो गामिनि रायजो राजाफोरा खौरां बिजोंनि गेजेरजों आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय सरकार आरो सोलोंथाइ बिफाननि दैदेनगिरिफोरखौ गोख्रों रावजों सोंखारिदों। लोगोसे बे फरायसालियाव थाबैनो नांगौ बायदि फोरोंगिरि थिसननो थाखाय फरायसाफोरनि दिथागिरि, ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसालिनि सामलाय आफादा खावलायहरदों। बे फरायसालियाव थोजासे फोरोंगिरि गैयैनि थाखाय फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायाखै होननानै फोरोंगिरिया बुंदों। जोबोर गोजोनथावनिबो बाथ्रा आरो दुखुनिबो बाथ्रा। जोङो बे गुदि फरायसालिया जाहैबाय बिजयपुर गुदि फरायसालि। बेयाव दिनै थांनाय 2020 मायथाइयाव टेट पास जानाय मानगोनां प्रसेन बर'आ जोंनाव बेयाव एपइन्टमेन्ट जादोंमोन। बिथांनि लोगो लोगोनो जोंनि बेयाव थाखानाय गाहाय फोरोंगिरि रबिराम ब्रह्म सारा रिटायारमेन्ट जानानै जों बिथांखौ बिदाय होदोंमोन। नाथाय बिदाय होदोंमोनब्लाबो प्रसेन बर' सार फैनायनिफ्राय जोङो सासे गोग्गो एबा राफोद फोरोंगिरि मोननानै जोबोर मोनसे मोजां थुलुंगानाय आरो जोंनि बे शिक्षा खेत्रआव जौगानाय बायदि जों अनुभब खालामो आरो मोनदोंमोन फरायसुला आरो गार्जेनफ्रा। नाथाय दुखुनि बाथ्रा जाहैबाय बिथाङा दा रोंगौथि हिसाबै दा हायार सेक्सनाव आरोबाव क'क्राझार जिल्लानि बिनाखाथा होननाय हायार सेकेन्डारियाव बिथाङा एपइन्टमेन्ट मोनबावबाय। दा मा खालामनो जों बिथांखौ हगारनो गोनां जाहैबाय आरो बिथांखौथ' सरकारानो सेलेक्ट खालामबायब्ला आरो जोंबो मान होनो गोनां जागोन। अब्लाबो जोंनियाव जोबोर समस्या दङ। बेयाव 40+ माने दङ जोंनि फरायसुलिफ्रा बे फरायसालियाव। दा जोङो अब्लाबो जाहाथे सरकारा बा जोंनि बे ओनसोलनि दैदेनगिरिफ्रा आरो जेनेबा एजुकेसन सेक्सननि अफिसारफ्रा थाबैनो जाहाथे बेयाव सासे मेलेमजिबि मोजां मोनसे टेट पास जानाय बा जिखिजाया सरकारि मोजां गोरों फोरोंगिरि जोंनाव आरो सेंसन खालामफिनो एबा एपइन्टमेन्ट होयो जों बेखौ हास्थायो। नाथाय बिनि गेजेरावनो आरो जों दा नोंथांमोना दिन्थिनो हागोन बेयाव मोनसे खोथाया जाहैबाय जोंना बे बिल्डिङा दाख्लैबावैनिफ्राय नेरानेफेरा बाना जायैनि सिगांनिफ्रायनो फागुन मासनिफ्रायनो जोंनि फरायसालिया गोदोनानै दङ, गावजोब्बाय। बिल्डिङा इनफ्रास्ट्राक्चार जेबो गैला। बेयाव दा दैबानाजों नोंथांमोना बेखौ दिन्थिनो हागोन। बिल्डिङा कमप्लिट डेमेज। दा जोंनो गोदान बिल्डिं नांगौ। दाख्लै बिआरअ सासे नायफैदोंमोन, आंबो दंफायोमोन। आं हास्थायो जाहाथे जोङो रायजोनि जानानै बे बिल्डिंखौ गोख्रैनो मेसें समाव सेंसन मोनो आरो जोङो फोरोंगिरिखौबो थाबैनो 2-3सो मोनो। मानो होनब्ला बेयाव बिथाङा हारसिंल'मोन आरो भिटि टिचार सासे बिथाङा खोब माने लकेलनि बेनि फरायसालिनिफ्राय फरायनाय सासे फरायसुला हिसाबैसो गोबां माने गोख्रोङै बिथाङा एनार्जिक हिसाबै नाजानानै जोंनि फरायसुलिफोरखौ एबा गार्जेनफोरखौ गोजोन होगासिनो दङ। नाथाय दा एसे ब्लेंक बायदि जानानै दङ। जाहाथे सरकारा एकदम गोख्रैनो नैबे बानानि खामानिखौबो एबा बोहैनानै नैबे फलकफ्रा गासिबो फबजोबनाय हान्थुसे न' सिङावनो बेफोर जोंखौ जोबोर माने दुखु फोनांदों। एबा जोंखौ क्लास खालामनो हायि, फोरोंगिरिफ्रा फैनो हायि आरो गथ'फ्राबो बेयाव फैनो हायि मोनसे झामेला, मोनसे जेंनाया गोग्लैगासिनो दं। आं बेखौ हास्थायो जाहाथे नोंथांमोननि मिडियानि जुगैबो नोंथांमोना जाहाथे मोनफ्रोम गासैबो चेनेलसिम आंनि गोसोनि गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय। बे समाव आं दिनै नैबे जिथु बिजयपुर गुदि फरायसालि बेनिफ्राय बिदाय लानाय जासिगोन। आं बेयाव फैदोंमोन 2020 सेप्तेम्बर दानाव। दा दिनै आं हायार सेकेन्डारि टेटआव पास जानायलाय हावरागुरि बिनाखाथा हायार सेकेन्डारियाव आं सेलेक्ट जानाय जाबाय। दा बेवहाय आङो एपइन्टमेन्ट मोननानै बेयाव थांनांगौ जासिगोन। दा बे समाव आङो जोबोद दुखुबो मोनदों। मानो होनबा जोंनि फरायसालिया सासेल' फोरोंगिरिजों माने बेंजानाय माने सोलिबाय थादोंमोन। लोगोसे सार इभि सासे दङ, बिथाङाबो जेनेबा इभि हिसाबै जिहेतु रिमिनारेसन बुहुत खम मोनो, माने फैनोनो हाया। गावनि लाइफनिबो खोथा थायो।
दा बे समाव जों दिनै आं जुदि थाङोबा दिनै माने जिर' जाबाय आरो दा जिर' जादोंब्लाबो बिअनिफ्राय होनदों जे गाबोन रिलिज जानाय लोगो लोगो आं सासे फोरोंगिरि हरगोन होननानै दा बेयो जुदि थाबनो जाथारोबा जों जोबोद गोजोननाय मोनगोन ओमफ्राय लोगोसे आं दिनै खावलायनो सानदों जे जोंनि जिथु फरायसुलिफोर दङ बिथांमोना जोबोद खस्थ' खालामनांगौ माने जों मिथिखायो जोंनि जिथु फरायसालि बे फरायसालियाव सासेल' फोरोंगिरिजों जोङो बेंथे जानाय बा फोरोंजानाय जिहेतु नांगौ बायदि जों सोलोंथाइखौ जों मोननो हायाखै दा बेनिखायनो जोंनि माने गार्जेन बिथांमोनाबो गावनि गथ'खौ जिहेतु इयुन भबिष्यतनि थाखाय गावनि भबिष्यतनि थाखाय गावनि गथ'खौ मोजां फोरोंनांगोन आरो बे फोरोंनायनि थाखाय एसे खस्थ' खालामनानैबाबो नाजाथाबोब्ला आं जोबोद गोजोननाय मोनगोन ओमफ्राय लोगोसे आङो जोंनि गथ'फोरखौ जेब्लाबो जाहाथे फरायनायजों लोगोसे गेलेनायखौबो एसे लाफानांगौ जाहाथे देहाया एसे मोजां थायो आरो गाज्रि मैलाफोरजों गेलेयालाबासिनो माने सम बायदियै रुटिन बायदियै माने गावनि सोलोंथाइखौ लाबाय थानांगौखौ आं खावलायदों आरो गार्जेन बिथांमोनाबो बेखौ माने एसे नोजोर बोयो बेखौ आङो जोबोद गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरदों आरो समाव आं माने मोनसे गभर्नमेन्ट साइडखौ आङो खावलायनोसो सानदों जिहेतु जोंनिया बर' मिडियाम नङा होमबा थ' बर' मिडियामनि प्रब्लेमा आसामिस मिडियामजों कम्पेयार खालामजाया बिथांमोननियाव 30:1 सोलियो नाथाय जोंनि बर' मिडियामाव 30:1 जुदि लाबोयोबा जोंनि बर' मिडियामा गाबोन सबनियानो माने सिलिंखार जालांजोबगोन आरो दा बेखायनो आं खावलायनो लुबैदों जोंनि जिहेतु आसाम स्टेटखौथ' आङो बुङोबाबो बिसोरनियाव हयथ' नांगोन ना मिथिया खिन्थु बर'नि जिथु गभर्नमेन्ट दङ जोंहा बिटिआरआव थ' बिथांमोना जुदि एसे गोसो होयोब्ला जोंनि बर' मिडियाम जेसेबांखिनि स्कुल दङ फरायसालिफोर दङ मेनलि जों गोसो होनांगौआ जोंनि एलपि स्कुलखौ गोसो होग्रोनांगोन बिनि उनावसो बाखि उनफोरा फैगोन नङाबा जोंहा ब्लेम मोनसे जिथु गेलेबाय थानाय दङना ब्लेम गेम होननानै बुङो एलपिनिखौ एमइआ दाय होयो एमइनिखौ हाइ स्कुला दाय होयो हाइ स्कुलनिखौ हायार सेकेन्डारिखौ कलेजा दाय होलायगोन कलेजखौ इउनिभार्सिटिखौथ' आङो बुङोबाबो बिसोरनियाव हयथ' नांगोन ना मिथिया खिन्थु बर'नि जिथु गभर्नमेन्ट दङ जोंहा बिटिआरआव थ' बिथांमोना जुदि एसे गोसो होयोब्ला जोंनि बर' मिडियाम जेसेबांखिनि स्कुल दङ फरायसालिफोर दङ मेनलि जों गोसो होनांगौआ जोंनि एलपि स्कुलखौ गोसो होग्रोनांगोन बिनि उनावसो बाखि उनफोरा फैगोन नङाबा जोंहा ब्लेम मोनसे जिथु गेलेबाय थानाय दङना ब्लेम गेम होननानै बुङो एलपिनिखौ एमइआ दाय होयो एमइनिखौ हाइ स्कुला दाय होयो हाइ स्कुलनिखौ हायार सेकेन्डारिखौ कलेजा दाय होलायगोन कलेजखौ इउनिभार्सिटिया दाय होगोन बे मोनसे गेम जिथु माने चेन बे सोलिबाय थागोन आरो बेखौ बोखारनोबा आं सानो माने एलपि स्कुलखौ जों मोजां खालामग्रोनांगोन आरो मोजां खालामनाया बे बिल्डिंखौल' थिग खालामबा जानाय नङा बेयावहाय जोङो सोरनोबा गथ'फोरनो इउनिफर्म होनानै ओंखाम जाहोबाल' जों थिग जानाय नङा बेयाव मेन बुस्थुआ जाहैबाय फोरोंगिरि जोङो गोबां माने जोंनि माखासे पलिटिसियानफोर बिथांमोना बुंनो नागिरो माने प्राइभेट स्कुला मानो एसेबां मोजां जायो जेरावनोखि बिथांमोना टेटबो पास खालामाखै बिएड डिएलएडबो गैबावा बिथांमोननि फोरोंनाय फरायसाफोरानो एसेबां मोजां जायो बेराफारसेथिं जोंनि सरकारियाव मोननाय फोरोंगिरिया बिएड डिएलएड टेट गासैखौबो पास जानाय एसेबां क्वालिफाइड बिथांमोना मानो मोजां खालामनो हाया बेवहाय मोनसे बिथांमोना बेखौ माने साइड खालामनानै बुंबाय थायो खोथाखौ जे प्राइभेट स्कुलाव एभ्रि क्लास वान टिचार मोनफ्रोमबो खथायावनो मोनफ्रोमबो साबजेक्टनि थाखाय सासे टिचार मोननो हायो आरो मोनफ्रोमबो क्लासनि थाखाय आलादा आलादा खथा दंखायो दा जोंनिया माबायदि नोंथांमोना नुखादों बा गासैबो मिथिखायो मोनसेल' हल 6टा क्लास बेनिफ्राय सासेल' फोरोंगिरि होमबा एसे साननानै नायदो नङाबा जोङो मोनसे समाव जों बर' मिडियामखौ नांगौ होननानै जों दावराव खालामदोंमोन दिनै बियो गोमालांनो हमगासिनो दङ प्राइभेटआव गोबां लांगासिनो दङ माने बिमा बिफा बिथांमोना खिन्थु जाहोना बेनो फोरोंगिरि गैया बेनिखायनो आं खावलायनो सानदों जोंनि गभर्नमेन्ट बिटिआर गभर्नमेन्टखौनो जे एटलिस्ट पार्मानेन्ट टिचार होनो हायाबाबो कन्ट्रेक्सुवेल आरो कन्ट्रेक्सुवेलखौबो ओरैबायदि हो जाहाथे बै टिचारफोरा उनाव जेन क्लेम खालामनो हाया आंखौ गभर्नमेन्ट खालामनांगौ जोंखौ पार्मानेन्ट खालामनांगौ बेबायदि मोनसे क्लेम खालामनो हायि बायदि मोनसे होयोब्ला आं सानदों गभर्नमेन्टआवबो जेबो हेम्पार जानाय नङा आरो बेराफारसेथिं जोंनि फरायसालियाबो बिराद मोजां सोलिगोन आरो पार्मानेन्ट कन्ट्रेक्सुवेल टेम्परारि कन्ट्रेक्सुवेल जायखौ 11 मान्थसनि थाखाय होनाय जायो आरो कलेजफोरावबो बिदिनो होयो आरो केन्द्रीय बिद्यालय माखासेफोराव बिदि होनाय जायो बिथांमोनखौ जास्ट 11 मान्थनि थाखाय लाखिनाय जायो माबा मोनसे रिमिनारेसन होनानै बिनि उनाव 11 मान्थसआव बिथांमोनखौ रिलिज होनाय जायो थ' बेबायदि जुदि खालामोबा जोंनि बर' मिडियामा निस्सय थांनानै थागोन होननानै आं सानो बेखिनिखौनो खावलायबाय ओमफ्राय